दानि सोलिबोबाय थानाय जोंनि बिटिसिनि राजखान्थि आरो बिटिसि इलेक्सन जानानै थांनायनि उनाव सरकारखौ सोर दानो हागोन सोर दाया आरो प्रमद बर'आ सरकार दानायखौ सोरबा बायदिया बुंदों माने आयेन बायदि जायाखै हाग्रामा महिलारिया आंनो दागोन आंनो सरकार दाना मोननायनि मोन्थाय दं बायदि बायदि बुंबाय थादों किन्तु आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव क्लारिफिकेसन होनो सानदों सरकार दानायखौ मोनब्रै रोखोमनि जोङो भारतनि संबिधानाव नुनो मोनो गिबियावनो जाहैबाय सिंगल लार्जेस्ट मेजरिटी पार्टिया माने जेब्ला गावनि नांगौ बायदि केन्डिडेटफोरखौ देरहाहोनो हायो आं जास्ट बिटिसिनि खोथाखौल' बुंनोसै बिटिसिआव 40टा समस्ति दं जेब्ला 21टा बा 21टानि बारा सिंगल लार्जेस्ट मेजरिटी दानो हायो होमब्ला बे पार्टिखौ लगे लगे गभर्नरा माने सरकार दानो थाखाय इनभाइट खालामो खावलायो नाथाय थांनाय 12 तारिखनि रिजाल्टखौ जेब्ला नायो हाग्रामा महिलारिया 17टा सिंगल लार्जेस्ट पार्टी नाथाय नट मोर देन 21 मोनाखै ओमफ्राय इउपिपिएलआ 12टा बिजेपिआ 9टा आरो बिदिनो कंग्रेस जिएसपिआ मोनसे दा सिंगल लार्जेस्ट मेजरिटीबाबो हाग्रामा महिलारिनाव 17टाल' एमसिएलए दंखाय बे सरकार दानो हाया आरो नैथि पइन्टआ जाहैबाय नोङो फ्री पोल एलायन्स जेब्ला फ्री पोल एलायन्सआ 21टानि बारा सीट मोनो बिटिसिआव होमब्ला बियो सरकार दानो हायो फ्री पोल एलायन्सआव ओमफ्राय नाथाय बेहाय जोङो मा नुनो मोनबाय बिटिसि इलेक्सनाव फ्री पोल एलायन्स गैयामोन माने हाग्रामा महिलारिजोंबो बिजेपिजों गैया बिपिएफजोंबो इउपिपिएलजोंबो गैया इउपिपिएलजोंबो बिजेपिजोंबो गैया माने बेवहाय फ्री पोल एलायन्स गैया दा 2 नाम्बार पइन्टआबो बे माने गोनांथि गैया दाना 3 नाम्बार पइन्टआवसो दङ जाहैबाय पोस्ट पोल एलायन्स माने इलेक्सन जोबखांनायनि उनाव मोनसेबो हानजाया मेजरिटी मोनाब्ला हरखाबैनो बे पोस्ट पोल एलायन्स हिसाबै जाय मानसिफ्रा गावसोरखौ 21टानि बारा मेजरिटी दानो हायो बिसोरो सरकार दानो थाखाय क्लेम खालामनो हायो बेयो मोनसे संबिधानिक नियम आरो दा बिनि उनाव जुदि मोनथाम मोनब्रै हानजाजोंबो जुदि पोस्ट पोल एलायन्स जायाब्ला होनब्लासो मा जायो सिंगल लार्जेस्ट मेजरिटी नाथाय नट मोर देन 21 जेरै बिपिएफआ 17टा मोनदोंमोन जुदि पोस्ट पोल एलायन्स जायामोनब्ला बिजेपि इउपिपिएल जिएसपि जायामोनब्लासो हाग्रामा महिलारिखौ सरकार दानो थाखाय गभर्नरा इनभाइट खालामनो हायोमोन आरो गभर्नरनि चान्स होनायावबो जुदि हाग्रामा महिलारिया 17टानिफ्राय बारायनो हायाब्ला उनाव सेकेन्ड लार्जेस्ट मेजरिटी हिसाबै इउपिपिएलखौ खावलायनो हायो आरो जुदि इउपिपिएलआबो जुदि रावखौबो लानानै सरकार दानो हायाब्ला थार्ड मेजरिटी हिसाबै बिजेपिखौ इनभाइट खालामो दा बेफोर गासैखौबो जोङो रायलायनांगौनि दरखार गैया मानो होननानै बुङोब्ला रिजाल्ट मोननाय लोगो लोगोनो बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपिआ पोस्ट पोल एलायन्स हिसाबै सरकार दानो थाखाय पावार मोनबाय आरो सरकार दाबायबो आरो मोनसे हाग्रामा महिलारिनि सरकारनि आयेनजों कर्ट केस खालामनायाबो बेयो मोनसे नियमखा आरो बियो गाज्रि नङा बिराद मोजां खोथासो दा खोथाया जाहैबाय हाई कर्टआ मालाबाबो हाग्रामा महिलारिनो सरकार दानो पावार होनांगौ बे नङा हाई कर्टआ माब्लाबाबो इउपिपिएलनो सरकार दानो पावार होनांगौ बे नङा बिनिखायनो बे जाजमेन्टआ ओरैबायदि होदों दिनैनि जाजमेन्टआ जे प्रमद बर'आ पोस्ट पोल एलायन्स हिसाबै मेजरिटीखौहाय बानायनानै लानायखाय दा मेजरिटी दंमारोना गैमारा नैबेखौ काउन्सिलनि एसेम्ब्लियावहाय माने गावखौहाय फ्लर टेस्ट खालामनानै दिन्थिनांगौल'सो सिम्पल बेयाव हाग्रामा महिलारियानो सिफ जाफिनगोननि खुनु खोथायानो गैया मानो होननानै बुङोब्ला इउपिपिएलजों दायो बिजेपिनि 9 जन बिनि उनाव कंग्रेसनि सासे बिजेपिनि सासे फैनानै 11 जन दङ जोंना इउपिपिएलनाबो 12 जनजों 11 जनजों टेसन जाबाय
आरो GSP नि सासेजों 24 जन जाबाय दा 24 जन जोंना UPPL ना मेजरिटी दङ दा बिनिफ्राय सासे प्रमद बर'आ मोननै जायगायाव देरहानायखाय मोनसेल' भट बिना जागोन दा बेखौ खिन्थु मोनसेल' भट जायोब्लाबो मा खालामगोन 24 तारिखनि फ्ल'र टेस्टआव सासे प्रथम स्पिकार सायख'नाय जागोन जायहा मोनथामबो बा बयनिख्रुइ बावसिन बिटिसिनि एसेम्ब्लियाव बा माबा काउन्सिलाव माने देरहाबोनानै थाबोदों बेखौ प्रथम स्पिकार सायख'गोन दा बेहाय जानो हागौ आरो बेयावबो लावसिनबाबो आरो बैसोनि खोथा दंबावो जानो हागौ सोरबा सासे बोरायसिन बोसोरथाम 15 बोसोरावबो माने देरहाबोनानै सरकार सालायनाय होननानै बुङोब्ला जानो हागौ सोरबा हाग्रामा महिलारनि BPF निफ्रायनो सासे प्रथम माबा स्पिकार जाहैगोन होमबा बेखौबो माइनास खालामनांगोन होमब्ला प्रमद बर'नि मोनसे सिट माइनास स्पिकारनि सिट मोनसे माइनास 18 जनल' भट होनो मोनगोन 18 जनखौ भट होयोब्ला खावसेब्ला 19टा ओमफ्राय मोनसे बारा मेजरिटी दिन्थिनांगौब्ला जोंनो मा जायो 20टा नांगौ जायनो 20टा भट मोनगोन बेनो सरकार दानो हागोन दा जोंना 24टानि गेजेराव प्रमद बर'आ मोननै जायगायाव देरहानायखाय मोनसेयाल'सो बियो माइनास जाथ'नानै थागोन दा बिनिखायनो जोङो 20टा मोननांगौ दङ होमब्ला 24टानिफ्राय मोनसे माइनास जायोब्ला UPPL BJP GSP जोंना टेस्टआ थागोन होमब्ला दिनै जोङो फ्ल'र टेस्टआव जोङो 23 जन दंखायो दा बेहाय जोंना UPPL सापर्टारफ्रा बेयाव गिनांगौ गैया खालि मानसिफ्रा बेखौल' गिनानै दङ दे हाग्रामा महिलारिया जोंनि UPPL GSP बा BJP नि मानसिखौ बायनो हागौ साननानै खिन्थु बायनोबो सम गैखाला बायनोबो हाखाया मानो होननानै बुङोब्ला जोंनि UPPL BJP GSP नि गासैबो देरहानाय MCLA फ्रानो शिलंआव मोनसे हटेलाव ज' दंखायो 20 तारिखआव जेब्ला भटिं जागोन गासैबो बासजों फैगोन गासैबो बहाय माने नुजाफैखागोन दाना खोथाया जाहैबाय फ्ल'र टेस्टखौ माबोरै कन्डाक्ट खालामो आरो भटखौ माबोरै लायो बेहाय मोनथाम रोखोमनि भट होनाय माने आयेन दङ फार्स्टआव जाहैबाय भइस भट खुगाजोंल' आं प्रमद बर'जों दङ होननानै आखाइ थिखांनानै बुंनांगौ बे आरो नैथिया जाहैबाय डिभिजन भट जेरावहाय माने डिभिजन भटआवहाय माने बेलट पेपार बायदि मोनसे खालामनानै फर दा मोशन एगेन्स्ट दा मोशन बेवहाय माने टिक मार्क होनायल' ओमफ्राय आरो मोनसेया जाहैबाय बेलट बक्स माने सेक्रेट बेलट बक्स होनाय जागोन दा मानसिफ्रा जोंनि UPPL सापर्टारफ्रा बिराद गिदों हाग्रामा महिलारिखौ माने बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा दाख्लै जार्नालिस्टखौबो आं सरकार दानो हायोब्ला मा होगोन बादिलायनो ना मा चेलेन्ज खालामनो ना मा होनलायदों नालाय बेनिखायनो हाग्रामा महिलारनाव माबा मोनसे जादु दं नामा साननानै दं आरो मानसिफ्रा खिन्थु हाग्रामा महिलारनाव जेबो जादु गैया बेवहाय माने रायजो राजाफोरा ओरैनो मोनथिखादो हाग्रामा महिलारनाव दायो 16 जनल' दङ आरो 16 जननि गेजेराव सासे जुदि प्रथम स्पिकार जायोब्ला 15 जनल' दङ हाग्रामा महिलारिनो 15 जनल' भट होगोन जोंना UPPL नो गासै UPPL BJP आरो GSP नो गासै 23 जन भट होगोन बायसान्सआव ड्र जायोब्लासो हाग्रामा महिलारिया भट होनो मोनगोन हाग्रामा महिलारिनि BPF पार्टिनिफ्राय सासे स्पिकार जानानै प्रथम स्पिकार जानांगौ जायो आरो दा बेखौ साननानै नायोब्ला बेखौनो बुजिनानै लादो रायजोफोर माने 24 तारिखआव खाथां एबारनिफ्राय हाग्रामा महिलारिया खुनु दावराव खालामनो हानाय नंला सरकारनि आयेन हिसाबै बियो दावहा नांनाया जोंनि थाखाय बिराद मोजांसो जादों जोंनो गिनांगौबो गैला बुजिबायना रायजोफोर 38 जन मानसियाल' भट होनो मोनगोन 38 जननि गेजेराव 19 जना 38 जननि गेजेराव 19 जनब्ला खावसे जायो जों 20 जन मोननांगौ दा जोंना 13 जन दंखायो हाग्रामा महिलारिना 16 जनल' दङ 16 जननि गेजेराव सासे स्पिकार जाथ'गोन सानसेनि थाखाय होमब्ला बियो भट होनो मोननाय नङा 15 जनल' भट होगोन हाग्रामा महिलारिनो जोंनाथ' आरो 13 जन दंखायो बेनिखायनो UPPL सापर्टारफोर गाइस गिनो नाङा आखाइखौ गोजौआव दिखां गोसोखौ गोजौआव दिखां बिख्लोफ्रा गोरा जा गुरै जानो नाङा मा गिबाय थायो
जायआनो गिबाय बियो माने पलिटिकेलि माने दासिमबो सिनसियारिटि नङा आयेनखौबो मिन्थिया हाग्रामा महिलारनि गोबां सामसाफ्रा आयेनखौ मिन्थिया बिसोरो ओरैनो दावराव खालामनानै मेन्टेलि टर्चार प्रेसार खालामनो नागिरनायल'सो रायजो राजाफोरखौ सिगि सिग' खालामनायल'सो बेनिखायनो गिनो नाङा आंनाव आयेननि गासैबो लेखा आङो डाउनलड खालामनानै लाजोबदों बेहायनो लिरनाय दंखायो दा 38 जन मानसियाल' भट होनो मोनगोन 38 जन मानसियाल' सासेया जाहैबाय प्रमद बर'आ होनो मोननाय नङा मोननै जायगा नालाय मोनसे होनो मोननाय नङा ओमफ्राय सासेया जाहैबाय स्पिकार जागोन स्पिकारा जाहैबाय जाया गोलावसिन सम एसेम्ब्लियाव देरहाबोदों दा हाग्रामा महिलारिनाथ' सोरबा सोरबा 15 बोसोर MCLA EM जानाय दं नालाय बिसोरनिफ्राय सासे स्पिकार जागोन नालाय दा होमबा 38 जनल' भट होनो मोनगोन 38 जननि गेजेराव हाग्रामा महिलारिना 15 जनल' भट होनो मोनो सासे होनो मोनबावनायसो नङा होनब्ला 15 जनल' भटआ बिसोरनाव जागोन बेखायनो गिनांगौ गैया बिसोरनो नांगौ 20 जन नांगौ बिसोरना 15 जनल' साबा खम बिसोरना दा बिनिखायनो जेबो गिनांगौ गैया रायजोफोर 24 तारिखखौ नेनानै थादो आरो 24 तारिखनिफ्राय हाग्रामा महिलारनि सामसा हाग्रामा महिलारनि दादागिरि हाग्रामा महिलारनि पेपाराव कागजाव भिडिअ'आव ससियेल मिडियाआव बुंबाय थानाया बे चिरदिननि थाखाय कमप्लिटलि खुगाया बन्द जासिगोन आरो माने जेब्ला फ्लर टेस्ट जायो बेनिखायनो गाइस कीप योर हेड हाई गोजौआव दोनबाय था आरो रंजा बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय गोजोन्थों